Hello guys, এই প্রোগ্রামটো আনা হৈছে মই দেখাব বিচাৰিছোঁ কালিলৈ পুৰাণা বছৰটো বিদায় দিবৰ কাৰণে এই প্ৰোগ্ৰামটো আনা হৈছে আপুনি চাই থাকিব পাৰিব আমি দেখাব বিচাৰিম আপুনি চাই থাকক ইয়াত হৈছে প্ৰেক্টিস দিয়া আছে কালি কাৰণে চাই থাকক আপুনি দিয়া आं YouTube चेनेल नायगिरि बिथांमोननिसिम आं मोनसे बे प्रग्रामा जाहैबाय गोजामखौ बिदाय होनाय गोजाम बोसोरनि बिदाय होनाय गाबोनै जागोन दिनै जोंहा प्रेक्टिस खालामगासिनो जोंहा बे बाजैनि मुंखौ आं मिथियाखै दा बाजैया बुंना होगोन बे बाजैखौ आंनि YouTube चेनेलाव बरायनाय थाबाय दा बे इंखं टेलिभिजननि गाबोन प्रग्राम जागोन ना गोजाम बोसोरखौ बिदाय होनाय दा बेहाय नोंखौ इनभाइट खालामनाय हिसाबै दा प्रग्राम गाबोन प्रग्रामनि थाखाय रिहार्सेल खालामदों ना होमबा दा बाजैया माबायदि नांदों गोसोआव दा आंथ' माने खेबसेबो बिदि इन्टारभिउ लाफेरजायाखै नालाय माने माबादि जागोन बेखौ सानगासिनो दं आरो जोबनाया बेयो जास्ट दा बाजैया मोनबैसे मेथाइ खनबोखो गोदोनिफ्राय दा आरो मा खालामगासिनो दं गोदोनिफ्रायथ' आङो गासै माने केसेट बानायनाया फकबो आरो आधुनिकबो बिदिनो 40-50तासो दं खोमा आच्छा औ आरो बाजैखौ खोनानो मोन्दों बेहेरावबो गोदो खनदोंमोनलायनो औ बेहेरावबो खनदों माबा बे जादु मेथाइखौ खनदों जादु मेथाइखौ खनना होदों बे बेहेरनिया बे जोंहा बाजैयानो खनना होदों नोंथांमोना मिथियाखैबा बे इउटुब चेनेलाव नायगिरि बिथांमोना नुनो मोनगोन बा मिथिनो मोनगोन दा बाजैया बबेनि बेखौ आं सोंना लानोसै खोनासं आङो क'क्राझार रामफलबिल आफ्लानि आंनि मुङा रिंखांस्रि बसुमतारी दा आङो माबायाव क'क्राझार औवाबारियाव हाबा जादों आरो आच्छा दा जोंहा बिजनियावनो नवोदय स्कुलाव मावनानै दंगासिनो ना होमबा दा नैबे बिजनियाव फैबाय आङो माबा कामारगुरि दा गाबोनै नायबाय थादो गाबोनै लाइभ नुगोन बड'लेण्ड इंखं टेलिभिजनाव लाइभ नुगोन नोंथांमोना नायनो हागोन दा बे स्टुडिय'आव जोंहा रिहार्सेल सोलिगासिनो दा ओरैनो रिहार्सेलसो दै बे खनथारनाय नङा दा बाजैया बुहुद गोदोनिफ्रायनो खनबाय थानाय बेहेराव खनदों आरो माबायाव खनदोंमोनलाय मोनसेया मा दं मेथाइया बेहेराव आङो फिल्माव बेहेरावल' खननाय जादों आगोलाव दंमोन फिन साजायावबो खनदोंमोन दा मेथाइखौनो गोसोआव गैला मोजां मेथाइ खनो बाजैया नायनानै ला गाबोन नुगोन बहुद फैगोन सिंगारफोर बिग्रायबो फैगोन होननाय खोनादों आरो जोंहा फैलाव फैगोन फैलावजों लोगोसे मोसाग्राफोर बा सिंगारफोर फैफानो होनदोंमोन खोनानायाव ओमफ्राय डेम्सबो फैगोन होनदोंमोन फैना फैया जायखिया गाबोननि प्रग्रामाव मिथिगोन नायनानै लादो नायग्राफ्रा नायगिरि बिथांमोनखौ आङो एसे फोरमायखानाय जाबाय गोजोननाय होबाय बाजैखौ गोजाम बोसोरखौ बिदाय होनो थाखाय बेखौ बेहाय प्रेक्टिस खालामनाय जादों नायोबा नोंथांमोना नुनो मोनगोन